गिबि गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ सारमोननिसिम बावबाय। दिनै दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय आइजो अनसाय आफादनि बे सिमेन्ट-सापरि सानजारि नोगोराव जानाय बोसोरारि जथुम्माया दिनै जोबथा सान। बे जोबथा सानाव दिनै गेवलां मेलनि आलासि हिसाबै सोर सोर बाहागो लाफैगोन आरो माबायदि बाहागो लागोन बेखौ बुंनो थाखाय आं गिबियावनो जोंनि BKWCनि डिपुटि चिफ सार रमिअ पि नार्जारिखौ बुंनो थाखाय आं खावलायबाय। गोजोन फुंबिलि दिनै सानजारि नोगोराव जानाय नैबे दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जथाय खुंफुंनाय जि बोसोरसालिया जथुम्मा बेयो दिनै गेवलां मेल मैया दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गेवलां मेला जानानै थांबाय आरो दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि गेवलां मेल बेयावहाय गाजा गोमजायै बाहागो लागोन आरो जों मिथिनो मोनदों दा बिटिआरनि मानगोनां चिफ बर' बिथाङा गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि सोलोंथाइ आरो डेभेलपमेन्टनि मन्त्रि ननज बेगु बिथाङा बाहागो लागोन आरो लखिमपुरनि लोकसभा समष्टिनि MP प्रधान बर' बिथाङा बाहागो लागोन आरो जनाय समष्टिनि MLA भुवन बेगु बिथाङा बाहागो लागोन। बेजों लोगोसे जोंनि बर' कसारिगाव भारत समाज काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा हेनेसन बसुमतारी बिथाङा बाहागो लागोन, IM बिथांमोना बाहागो लागोन। दा जथेस्थ' गाजा गोमजा जागोन दिनैनि नैबे हाबाफारिया गेवलां मेला आरो बेयाव मैयाबो जोबोद बेयाव गाजा गोमजायै बेयाव गुबुन गुबुन हारि माहारिनि बेयाव दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैदों। बेजों लोगोसे रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों। दिनैबो आसा थिदों दिनै बोथोरा मैयानिफ्राय एसे साबसिन, मैया बिराद गुसुथारमोन नाथाय दिनै एसे मोजां आरो बेनि थाखायनो आसा थिदों जे दिनै गोबां रायजो राजा बेयाव बाहागो लाफैगोन आरो बिटिआरनि चिफ जानायनि उनाव प्रमद बर' बिथाङा दिनै गिबि खेब धेमाजि जिल्ला एबा सानजारि नोगोराव दिनै बिथाङा दावबायफैगोन आरो बेनि थाखाय बयबो दिनै गोसो गुदुं बिथांनि नेनानै दङ आरो बयबो बिथाङा नैबे धेमाजि ओनसोलनि बर'फोरनि थाखाय आरो बेयाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि थाखाय बिथाङा मा मेसेज लाना फैयो बेखौ जों बयबो नेनानै दङ दा। थारैनो गोजोन्थों। दिनै जे BKWCनि सिङाव बे दुलाराय बर' हारिमु आफाद आरो आइजो अनसाय आफादा बोसोरारि जथुम्माखौ फालिनो फैनो थाखाय एबा बानजायना हरनो थाखाय बिथांमोना खावलायफैदों। दा बे खावलायनायखौ लानानै खुंफुंनायाव नोंथांमोना गोसोफ्राव माबायदि मोनदों बेखौ फंनैसो बुंनो थाखाय आं सारखौ खावलायबाय। नायदो सानथामनि जानाय हाबाफारि 16, 17, 18 जानुवारि 2023 बोसोरनि बेवहाय सानजारि नोगोर ललित बसुमतारी बानजाय आफादनि आफादगिरि बिथांनि दैदेननायाव बे मोननै मिरु आफादनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद मैया गेवलां मेल जालांबाय दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि गेवलां मेल बे गेवलां मेल बेफोरखौ खुंफुंनायाव बानजाय आफादा जाखिनि जत्न लानांगौ जाखिनि खामानि मावनांगौ बिथांमोना गासिबो बिथिङाव मावजोबनो हादों आरो बे मिरु मोननै आफादनि जानाखि बोसोरारि जथुम्मा बेयो मोनसे ग्रेन्ड साक्सेस गासिबो बिथिङाव ग्रेन्ड साक्सेस होननानै बुंना लानानै डेलिगेटआ मोजां जादों होनना जों मिथिनो मोनबाय। कालसारेल फर्सफोरा गोबां भाग लादों, भलन्टियार फर्सआ गोबां भाग लादों। बेजोंनो लोगोसे खाथि खाला गुबुन हारिफोरनि जानाखि खाथिनि हारि माहारि बिथांमोननिफ्राय जथेस्थ' अनसुंथाइ जथेस्थ' मोनसे उत्साहजनक बिथांमोना हेफाजाब होदों। बेफोरखौ नायनानै नैबे सानजारि नोगोराव मिरु आफादनि जेखि कनफारेन्स जाया माने मोजाङै जाफुङो आरो आंथ' थांनाय 20 बोसोरसो बेवहाय माने बेहाय जेसेबां कनफारेन्स जादों जा भाग लाबोनो मोनबाय थादों मोनफ्रोमबो मोजां जादों आरो देग्लायसो साबसिन जानाया मा मोननै मिरु आफादजों जयै खुंनाय आबोबजों आरो हारिमु आफादजों दा हारिमु आफादा निस्सय बे कनफारेन्सनि गेजेरजों आसाम भारत बुहुमाव ओरैबायदि मेसेज होनामोन जे जोंनि रांखावरि बिथिंखौ नायनानै जों जयै जुदि खुङोब्ला कनफारेन्सखौ बिनि गेजेरावबो जाफुंसारो मोननै आफादबो उदां आफाद संबिधान दङ थेवबाबो रांखावरिनि बिथिंखौ नायनानै बाजेट जाबायदि गिदिर जायो बर' आफादफोरनि बेफोरखौ नायनानै जयै खुंनाया खोब ओंथि गोनां आरो बे मोनसे मोजां रादाब थांगोन। फैनाय दिनफोराव बर' माहारियारि आफादफोरा निश्चय बे जयै खुंनो मोनसे नाजा
रंजागोन आरो बे मोनसे रादाब थांसिगोन गोजोन्थों। थारैनो गोजोननाय थाबाय सारमोननिसिम बेखिनि बाथ्राखौ रोखायै फोरमायनायनि थाखाय गोजोन्थों। दा बे समाव जोंहा कालचार एक्सचेन्जजों लोगोसे मैयानि हारिमु बादायलायनायनि प्राइजखौ डिस्ट्रिबिउट